दिनै फुङावनो आं बेखौसो मावनो टारगेट लाग्रोबाय आरोना सनाफोर याहु शक्तिमान खुलुमबाय सनाफोर आंनि जबान ब्लग टिसनाव नोंथांखौ फिन खेबसे बरावबाय सोरबा मानसि जिउ भगवान होननाय महर लानो सनाफोर दा मुगै इनफाय ब्लग्सफोरा जोबोद लामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आरोना आङो ओमफ्राय नायनानैथ' नुखाबाय मा हाबाफारि बियो साराय बोराय बेनिफ्राय मा खालामनो फिसाजोबो ओरैबायदि दिगदार ना कुसुर कासार गावहासो बाला बुला हायखाव हुइखाव ओरैबा ओरै बेनि गेजेरजोंबाबो खामानिखौ आं फिनिश खालामनानै लाबाय आरोना नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगआव नोंथांमोनजों मा सेयार खालामलांनो हायो आरोना गोलोमफ्रुलायनाय खि गोरलै गहां मानजिबाबो नै सारायखौ आं फोजोबनो हाया आरोना बाला होबाय निरमा होबाय थेवबाबो नै आरो दा गेसनि अरनि दुंनाय मोनबाथाय आरो गोसोमसो जाखारबावगोन आरोना ओरैबायदि गेजेर मानजियो सामफ्राम बालाजों मानजियाबाबो अब्ला बे रोखोमनि थाबाय थायो अरजाला साफा सुनानैथ' जायोना जेबो नंला कालारखौलाय माथो होनबावनो आरो दिनैबो बिराद सान्दुंना हैनिया आसार आला दालि दाला लामस्रांथारदों आरोना ओरैबो बायदिसिना एफा गोबावजों दुंनाय जि जोम लामस्रांबाय गान्दु गान्दा मैया दाख्लै दिनै बिसिनि फाला आरोखि ओमफ्राय बयलार अमा जानानै बारायनाय मेजेम देहाया ओरैबायदि गरम मोनबायना अयथासार पातला मानसिनिफ्राय अमा मानसिफ्रा एसे बांसिन गरम मोनो खोमाना आं बिराद गरम मोनो आरोना रोन्दोनो मावा दाङानो आरोना आरोथ' दुब्लियाव थांबावनांगौबाथ' सेस जासिगौमोन आरोना आङो अबेसे ओंखारलाङो बा एडजास्ट जालाङो ओमफ्राय दा ओंखारनाय जायाखै नालाय एकदम रोन्दो हाव गरम मोनगासिनो दङ अमा जानायफोरखौ दोनथ'नांसिगोन अभार जाबाय आंना ओमफ्राय सनाफोर आंना दिनै आदारा गाज्रि नङा आं सिगांनि ब्लगखौ देखायखादोंमोन मा लाबोदोंमोन आरोना बेखौनो जोंना दा सेरसे 10 थाखानि एसे खम जागोन नालाय खुगा गुवारा थोनाय नङा साननानै आलु दरसे होखाबाय ओमफ्राय नैबे आलु दरसेया फिसाजोनि नामै आरोना बिदिनो होगोन आङो मालाबा जायो बियो ओमफ्राय आं बेखौ संगोन टेनटेने नाफाम आसार ना मैया एवथ्रुमनानै दोननायहाय मैया जायाखै आङो ओमफ्राय फिसालायाथ' भाजा गोबा भाजा दरनै एवना होनोसै बिमाया जोगोनारजों लागायनोसै ओमफ्राय एसे दोनबावलायनोसै आरो एवथ्रुमफिनबावनानै ना ओमफ्राय मोनायाव जानाय नैबेबो दङ ना बिदै नै सिगांनि ब्लगसआव बेखौबो खिथाखादोंमोन आङो 30 थाखानि लाबोनायमोन ओमफ्राय जाजोबनो हायाखै आरोना फिसालाया बारा जाया गोबानो ओंखारनो बारा जाबाथाय बिमाया मैया अहा जाबाय ओमफ्राय नै थाबावलायबाय आरोना दा फुदुंनानै जानोसै बेखौबो ओमफ्राय ओरैहाय ओंखामबो जाननानै लाखाबाय ओमफ्राय नायदो नै लाइभ प्रुफ साराया अर फहर होबाय नालाय नै फहर मोननाय लोगो ओमफ्राय नै आरो बे गोसोम दागो गावासो उथिसिनबावबाय आरोना बेबादिनो बियो हाजार मानजिबाबो बिदिनो आरो ओमफ्राय ओंख्रियाव गोसोम ओंखाराबानो जाबाय होननाय सानसै आरोना ओमफ्राय नै एसे हास्रांनानै लाखाबाय आङो देनानैबो लाखाबाय आङो ओमफ्राय ओरै आंनि जोलैफ्रा बेस्थ' हे सर्बनास बिमाया आसिबार जाबाय सिबनाया दानि बावैसो साफ साफाय आयौ आफा दानि बावैसो साफ साफाय खालामखांनानै अफ बिनानावा केकटास टयखौ सिफायग्रा ओमफ्राय बिदाया अन्दराव मा दं होननानै खेवनानै नायग्रा आरोना केमसिया मा जाबावनांगौ बाबा बे सथा सिसखौ आगाइखौ बुहुत नायदे सना दे जानो होनाङा आं मामबार ओंख्रि संनानै लाग्रोनो नै बेबादिनो आरोना लांख्रां फांख्रां सिबबाबो लाब गैया गासिखौबो एसे एवथ्रमफिनना लाजोबसै आरोना ओंख्रि संनो लागाखौबो दोननो लागाखौबो ओमफ्राय फिसालानिखौ एवथारनोसै ओरैनोथ' ना फाङासफोरखौहाय भाजा एवनानै होनो बायो आङो बाट लाबोनायबो जाया ओमफ्राय भाजा एवाबाथाय दा थोबबासेबो जानाय नङा आरोना रोसिखौल' जागोन ओमफ्राय नाखौबो जानाय नङा बियो ओंखायनो एकदम खोबहाब एवनानै होनोसै आरोना आङो बिराद गोबाव एवबाय आरोना आङो नै मोनिनि खुनु माबायानो गैला बेयाव नै खोबहाब नारसेब एवबाय नै एबार बेवहायनो होखावनोसै आंहा बबावबा होनोसैलाय फ्राम एवथ'नानै लाबायना नै जोगोनारबाथाय फिसालायाव एसे गोथाव मोनो आरोना दै होनानै फोमोनसै नाजों संनाय ना बाथोन बानदेन जोगोनाराबो एसे बेजे गोनांसो जारलासो लाबफ्रांबाय आं नै बेजे गोनांबाथाय बानो नागिरो आंहा गोदै गैयाबाबो एसे दुफु बासो मोजां मोनो ओमफ्राय सनाफोर दिनै फिसाजो आंना जि अन्थाव बाथाव गेलेदों आरोना नैबे ब्लगसआ ओमफ्राय बिदायाबो मा उखुर आखार दा बुंसै आरोना ओमफ्राय एकदम आङो सेरावनो भिडिअ खालामबाबो दिनै आंखौ नायनो टाइम गैलिया आरोना मादि मुजिदों गस्ला गिन्जि ओमफ्राय फारसे गबाय थायो आरोना माने बिफाया भिडिअ खालामनानै दोन फिसालानि होनो नालाय मालाबा आं बेनो हरनो होननानैनो आङो भिडिअ खालामदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौनो जि मोजां मोननानै नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामबाय बिदिनो मालाबा बिराद बावगोमालायनाय गेलेयो आरोना ओमफ्राय सिबाय फेनबो होनो बावदों सानैबो गरमावनो नै गोलोमदै गेलेगासिनो दंमोन ओमफ्राय सनाफोर नै ओंख्रियाबो मोनहां जाबायानो
बिमा खुगाखौ बारा नाखौ सथाम होनानै लाबाय आरोना नै जानोसै ओमफ्राय नै सथाम दोनथ'बाय माजों जानाय जायो टमेट'बो दङ गाबोनफोर जानोसै दा मोनायाव जायाबाबो ओमफ्राय हानै आंनि आसलिखौ एसे होनानै लानोसै ओमफ्राय बन्द खालामसै ओमफ्राय बोथोराथ' बिराद गरम ना जाखांबाय लोंखांबाय मोखां आथिं आखायाथ' खयबार सुयो पात्ता गैया आरोना ओमफ्राय फुङावनो दुगैनायमोन फुङावनो दुगैनाय जेबो लाब गैया गरम बोथोरावहाय दुगैनाय बायदिखौनो मोनफिना नङा होमबा बेनिफ्राय मा होनो सोरबा आरोना आंखौ सिनायनाय जानो हागौ बियो आवगोलनिफ्रायनो सिख्लानिफ्रायनो बुंजाखागोन आंबो गोदो दुस्थ'थारमोन नालाय एकदम हायला हायला मिनिख्रावनाय मानाय रावखौबो गिया एकदम गोदोलाय माथो थङालिलिथारमोनलाय बोरैबा रं नाम्बारजोंसो मा होनो रं नाम्बार खालामनानैसो फौजियाव मोनफ्लांदोंदां होननानै आंखौ माने बिदि फिसा अपमान होदों आरोना ओमफ्राय आङो एकदम बेरेंसिनिफ्राय बारजुमनानै थैनो गोसो जालायबायमोन आरोना आयै माथो फिसा अपमान होखो आंखौलाय होननानै स' बे बिथाङा नायफिनदोंबा सिख्लायाव मानसिया जेखियानो जाया माने थङालियानो जा गाज्रि आखलानो जा जेखियानो जा सोलायनांगौ आखलफोरखौ हाबा जायोबा सोलायलांनांगौ आरो लाखिनांगौ मोजां आखलफोरखौ हाबा जायोबाबो लाखिनानै सोलिलांनांगौ आरोना बेसो आंनि थांखिया जोंथ' गोरलै गोरलाम समाव हाबा जायाखै नङा होमबा गोदो सिख्ला समाव आजादि फां फुं फाल्थुबाबो हाबा जानानैसो सोलायनांगौ ना आसलि नोंनि आसलि रुपा जाहैबाय हाबा जानानैसो ओंखारनांगौ नङा होनबा सिख्ला समनिया सोलायनांगौ बेनिफ्राय मा होनो फाल्थुबाबो जोंना बेबायदि फाल्थु नङामोन जे अबेबा खनायाव लाइन मारिनानै सोरबा हौवाजों थांनानै बुजानाय रायजानाय बिदि खुनुबो रेकर्ड गैया बे बिथाङानो कमेन्टआव हरफिन अबेबा नुदोंबा बा नोंनि बाबाजों आं मालाबा लाइन मारिफ्रांदोंबा होनबानो जायो आयौ माथो गोदो बिदिमोन दा माथो सोलायनाय नुथारबाय नोंखौ होननानै बुंबानो जायोमोन एसे गोजोननाय फैगौमोन आरो बिराद हेट खालामबाय आरो आंखौ ना बियो बड' बिराद नायनो हाथारामोन खोमा बाट आंना बिदि एथ' गाज्रि रेकर्ड गैया बाट बैसागो फांसन माबा मोनसे फांसन आरिबाथाय जोंखौ बेयाव नुखासिगोन आरोना गामिनिफ्राय लैहोर हारसिंथ' थाङा मालाबाबो बा सोरबा आलदा गामिनि हौवाफोर बा सोरबाफोर बिसोरजों थांनाय नियम गैया गोदोनि समावलाय मा आथिंजों थाङो लोगोफोरजों आथिंजों लोब थांगोन बेनिफ्राय एक छोरा होननानै गान दामबाथाय जोंखौ साइडआव हाजारो मानसिनि गेजेरावबाबो जों साइडआव मोनसे माबा आड्डा लानानै जों मोसाग्रामोन आरोना माने बिराद इन्जय खालामोमोन आरो बै समावहाय बेफोरखौ नुसनोबा अभियासलि बयबो होनखागोन फाल्थुथारलै बिसोर बिराद गाज्रिथार होननानै बाट जों बेफोरखौ नो टेनसन जों बिन्दास टाइपनिसो इन्जय खालामोमोन आरोना बेखौ सोरबा गाज्रि नोजोरजों नायोबा थङालि बुङोबा जोंहा बेखौ नेभार माइन्ड जोंना ग्रुपानो बेबादिखासोमोन हाबा नै दा जै हाबा जादों बेनिफ्राय गावबा गाव फोरसा खुनु अबेहाय फाल्थु खालामनो अबेहाय मा खालामनो टाइमानो गैया जों दा लोगोखौनो मोनलायलायबावलासो मालाबा बैसागोफ्राव गोबावजों खनसे लोगो मोननाय बेफोरल'सै आरोना बे सिख्ला समाव बैसागो फांसन माबा फांसनजों बिराद फुरथि खालामनो मोजां मोनोमोन आरोना बाट जोंना बेबायदि नङा जे जों बिदियावनो गोदोगोन न'नि खामानि गाव गावबागाव वाव बेखौथ' जों मालाबाबो नारगारनो थानो हाया स' मालाया जेनेबा बाहेरायाव ओंखारनानै मिनिग्लाबनाय हब्रानाय मिथा बानजानाय हब्रानाय साइडआव बाब्राबनाय बेफोरखौसो नुबाय नङा होमबा ओंखायनो फाल्थु सानगोन बाट जोंनि न'आव थांनानै नायमोन बै समावनो जुदि आरोना बिसिबां जों मेहनत खालामोमोन न'आव ओमफ्राय बाखि जों रंजायोमोनबो मेहनत खालामोमोनबो स' ओंखायनो आंनि आइ बाबाया आंखौ जेबो माने बेबायदि गाज्रि सानामोन आरोना ओमफ्राय बाट बाहेरायाव बांद्राय बेबायदि हब्रा हसि मानसिफोर नोंनि बिनानाव मोनहा बिदि फाल्थु खालामदों मादों होनामोन बे आदाया आंखौ रायोमोन आरोना बुजायोमोनबो आङो बाल्थिंजों खनसे खालि जोजाब जाखांबायबो लोखि फुजायाव बेयावबो माने मा मिथा पान जानानै ओरैबायदि हाखा हुखा मिनिदों जों साइड लानानै माने बिराद मिनियो आरोना माने मिनियो आरो जों फुरथि मोनोमोन दिनै उमुखखौ लोगो मोन्दों उमुक गामिनिखौ लोगो मोन्दों लोगोफोर बिराद फुरथि माने हब्रा मिनिनो मोजां मोनोमोन बेयाव ओमफ्राय आदाया नुबाय खोमा बेस्राबा सोरबाफोर होनबाय खोमा न'आव फैस्लाबनानै आंखौ नेगासिनो दङ लामायाव एलुमिनियामनि बाल्थिं गोदान गंसे लाबोखानानै दोननाय दंमोन आरोना न' सिङावहाय फाथास जोजानानै बाल्थिंआनो देमलायदों आरोना बाल्थिं जोजाब जानानै ओमफ्राय आइया सोंबाय मा जाखो मा जानानै फैखो दा बुंबाय मानोथ' हब्रा मिनिबाय थानाय बेलाय बिदिसो आंना रायजानायानो बिसो आरोना जे खनायाव सोरजोंबा आखाइ माने थाबायदों बियो मादों बिदि खुनु रेकर्ड गैया सनाफोर हमनानै अबेबा खनायाव फारगाव सारगाव लोगोमनांगौ मानांगौ बिदि जेबो गैया बेनिफ्राय जाय बिथाङा आंखौ बेबायदि कमेन्ट खालामदों आंखौ आगोलनिफ्रायनो मिन्थियो बे आरो आंनि सिङाव थांनानै नायबावोबा मोजां जागौमोन आरो सासेजों बुङोबा मोजां जानाय नङा आरोना बेनिफ्राय फौजि बिथांजों न'बाराव लोगो मोननाय ना मा लोगो मोननाय बेखौ आङो उनाव मालाबा आंनि स्ट'रिखौ बेखौ एक्सट्राके ब्लग्स बानायगोन आरो नोंथाङा बानायनानै था आं बोरै लोगो मोनदों आरोना
ओमफ्राय आं भिडिअखौ मा गोलाव खालामहरो जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ नायलांबाय आं बे शेयार खालामनायनि जाहोना जाहैबाय आंनि सिगांनि मिथिनायफोरा बायदि बायदि कमेन्ट होनो हागौ आंखौ गाज्रि मोननायफोरा बा दुष्ट होननानै मिथिबोनायफोरा ओमफ्राय बे कमेन्टखौ नुनानै आंनि दानि लोगोफोरा आंखौ गाज्रि मोननो हागौ ना स' आं क्लियारिफिकेसन होनानै दोनखाबाय आरो स' बे टाइपनि दुष्टमोन बे टाइपनि थङालिमोन बे टाइपनि फाल्थुमोन बै टाइपनि नङा गाज्रि टाइपनि नङा गाज्रि रेकर्ड मालाबाबो जानो हाया गैया आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'हाय आयै आयै गान्दो मा गान्दो राइडार साइकेल राइडार